जों যেমন সাধারণত বড়রা ওয়ানসুক মাবা ববগরানি ওয়ানসুক বেলাই ফেলাই তামনি हिंखाय बबगरा आं बबगरा वै थांनि मालायगोन बबगरानि वानसुक मौ अब बररा अब हायगोन नि वानसुक सिमाया बनि बगे आं ककनो सारा नायो जे ताबुक सरा तिब्रा हास्तो जेटा चंबारि इंमानि करे कैसा सब समय कप्लाय नै बिजय मिसिल खालामनो अबनो बगे बबगरा अबनो टोटली टप खायो बिजय मिसिल खायदिया अबनो बगे माने बबगरा ताइ वानसुका बररा गोबां वानसुक जा जे बनो नरनि सियाम नाय अबनो बररा वानसुक मा बाय बिनि वानसुक अबनो बगे नां सब आलादा डिफारेंस अबनो बगे आलादा वानसुक बररा वानसुक माया जा बो जुदि अ जागा बो आं किसे बबाय कक्सलायबार बसाव आंरनि पोस्ट नि बागैया आं निनि जदे तिप्रा सारकनो थांनानै तिप्रा सारकनो डिमान्ड आबनो साननानै दा सामुलायनाय बनि बागै आंर जे जुदि आं दं साबो जापान बागै कक्सलाय साबो सामुलायनाय अबनो बागै आं बुङो आरोना जों जत्तो जारा जों इलेक्टेड एमडि सिंनायना जत्तो बुवारानो रिक्वेस्ट करबेन पड़ेबो बुवारा समस्यारो अबनो रखबा हेता नंनि बानि खाले अबनो बागै बुवारा जत्तो वान चुमा लाइक फटो अब बररा वान चुमा मे त छाउनु अबनो बागै बुवारा जत्तो सेक्रिफाइस जत्तो सामु अबनो नछि डिपेंड खायो अबनो वान चुमा आउ तुइ बुवारा अजागा लोप नि बागै बजागाव रां एके मन्थ्रि अब लोप अगर खूब खाइदो बरफना अबन बिसमे जों बरफना सिजारि किसनाया बरफनि जब दै सामु खायने बरफ साइमानो सुनो जे बुस्रां जे डिसिसन मरे सुनो खप्लाय खायका अब बुइकप अब आनो नासिगै बुद दुमया बोबा गाराना नासिगै बुद दुमने थानसानि मारिनो नासिगै बुद दुमने अब जों गुसिमा नाहनाय अबनि बागै बोबा गारानि निर्देश सारा बोबा गारानि दागि मु सारा थागो जों अरा ताबो नि इलेक्टेड बडी दङ बरनि कक सब्जेक्ट सारा जों अबनो ताबो सारा कोन कक रैमान लाया अबन बाय कटाल तामन डिसाइड खायने अब जों बोबा गारानि सिङैना बोबा गारानि दागि मु बिसने खायने अबनो सो एडभान्स आं हाइ खायने खाने आं एडभान्स पर जुदि खालायमे का अब आं बुइबाय फल्स नै सानना आं बोबा गारानि